हाय लोगोफोर, नै आं दिनै गाइखेर पनिर बानायनो नागिरदों। दहाय फार्स्टनिफ्रायनो लानाय जायाखिसै, मानो होनोबा एसे आख' फाख' जालायलाङो मबाइल हमनो मानोबो। ओंखायनो आं दा फुदुंखांनानै गाइखेरखौ फुदुंबाय, लेबु सेबबाय, गावहोबाय, ओमफ्राय दा सरनोसै आरो सरनानै सेबनोसै, होनबानो जायो। नै लोगोफोर, आंनि बे बिजौ फालि फिसायावनो माबागोन, सरगोन। मानो होनोबा जियाबो एसे मोजां नांगौ नालाय, आंनि बावनो सरगोन आरो लोगोफोर, बावनो सरगोन आं। आं बिदिनो मालाबा पनिर जानो गोसो जाबा बिदि न'आवनो बानायनानै जायो आरो लोगोफोर। गुदुंथार लोगोफोर, गुदुंबाथाय दांनो हाया मानो हाया जायोना, ओंखायनो गैला नै लोगोफोरबाव फिसा फिसा दं। नै बेखौ दा सेबनोसै आरो बेखौ सेबनोसै आङो दा। सेबनोसै लोगोफोर, जाबाय दा सेबनोसै। गुदुंथारना दांनो हाया। नै मामिया जिजों सेबसिगोन। आयु गुदुंथारहाय, दांनो हाया। सेब्बाय, गुदुंथार। गुदुंना दासो दुंनाय। गोरा सेबनांगौ लोगोफोर, गोरा सेबाबा मोजां जाया आरो टाइट गोथाव जाया, गोरा राफोद राफोद जाया, फेग्लेग्ले जानो नागिरो। ओंखायनो मोजां सेबबा मोजां, जानायावबो फ्राद फ्राद जायो आरो मा, गेब्ले गेथे जाया। सेबनानै नै माबायदि दुलुरथारना। बे दुलुरखौ दा दाब्ले बानायबावगोनब्रा। देखायदो माबायदि दुलुर जाखो। नै गाइस, दुलुरा बिदि जाबाय। जाबाय जाबाय दे, जाबाय। खालामसै। नै गाइस, दाब्ले खालामलायबाय। दाब्ले खालामसै, जाहाथे दा हानायाव गथा गथा आराम जायो आरो बिनि थाखाय एबार दाब्ले खालामनानै नै माबा मोनसे गिलिर होसिननांगौ। गिलिर होसिनबा थाब जायो आरो दसेनो जायो गिलिर होसिनबा। बेहाय सिखौ रोजा होखाबाय नालाय, जि रोजा होबाय नालाय, एबार जों आं माबा मोनसे गिलिर बुस्थु लायबाय गाइस। नै माबायदि, नै सेरअन्थाइ, बे सेरअन्थाइखौनो बाव होसिन आरोना गाइस। माबासेयाबो खाला दन्दाया जाबाय। एबार जाबाय, दा दसे उनावनो बोखारबानो जाबाय आरो। अके। नै लोगोफोर, आं दानिया बोखारबाय आरो, दानिया बोखारबाय, जाबाय नै बरिया। बरिया जाबाय, बरिया।
जाबाय नै सिथ्लाफोर जाबाय नै सिनिया गायो अरजाया सेबनो मोजां जायासै खोमा सिनि अरजाया जाबाय गाइसमोन दानिया जाबाय बरिया